खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिनि थाखाय बेल हियारिंखौ लानानै दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिफ्रा केन्डेल लाइट फोजोंनानै आर'ज गाबदों, जेराव बारग' एनडिबि बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा रायजो नाङैनो प्रेस रिलिज फोसावदोंमोन, जेराव एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांनि थाखाय आर'ज गावबा गाव धोरोमनि नेमखान्थिजों रन्जन दैमारिनि थाखाय बेल हियारिंनि थाखाय आर'ज गाबनायनि थाखाय खावलायदोंमोन। आरो बे खावलायनाय लेखा बर' रायजो राजाफ्रा मोनफ्रोमबो ओनसोलाव रन्जन दैमारिनि बेल हियारिंखौ लानानै दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा रन्जन दैमारिनि थाखाय केन्डेल लाइट फोजोंनानै आर'ज गाबदों, जाहाथे एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां मानि एनडिबिफोरा जेल जानानै दं, गोबां मानि एनडिबिफोरा जिउ जोबजासिम जेलनि साजा फोसावजानानै दं, बेनिफ्राय उदां जानो थाखाय आर'ज गाबदों। जेराव नोंथांमोना नुना मोन्दों डिसप्लेनि गेजेरजों आखाइ आखाइ केन्डेल लानानै आर'ज गाबदों। रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनायनि सार्थआव थांखियाव बे समाव आर'ज गाबदों, जेराव गाबोननि समाव रन्जन दैमारि बिथांखौ इन्टारिम बेलनि थाखाय हियारिं दं, बेखौ लानानै जाहाथे मोजाङै मोजां रन्जन दैमारि बिथाङा बेल मोननो हायो। बारग' एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथाङा जाहाथे बेल मोननो हायो, बेनि थाखाय आखाइ आखाइ बारग' एनडिबिफोरजों लोगोसे माखासे ओनसोलाव रायजो राजाफ्राबो बे समाव आखाइ आखाइ केन्डेल लानानै बेफोरबायदि ओनसोल बेरायना आर'ज गाबदों, जाहाथे रन्जन दैमारि बिथाङा बेल मोननानै जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हायो, बेखौ लानानै आर'ज गाबदों। गोबां ओनसोल सनितपुर, उदालगुरि, बाक्सा, तामुलपुर, चिरां, क'क्राझार बायदि जिल्लाफोराव बारग' एनडिबि बिथांमोना रन्जन दैमारिनि बेल हियारिंखौ लानानै दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिफोरा केन्डेल लानानै आखाइ आखाइ केन्डेल लानानै आर'ज गाबनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला एनडिबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे मानि एनडिबिफोरा जेलनिफ्राय उदां जानांगौखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों, माखासे बारग' एनडिबि बिथांमोननि दैदेनगिरिनिफ्राय जों आबुङै जोंनि खौरांनि गेजेरजों मिथिना लानि। दिनै जोङो बिनि थाखायनो बेयाव ममबाति बा केन्डेल लाइटिंनि हाबाफारिखौ लादों, बरबजरा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिनि जानानै। दा जोंथ' अबंलावरिनाव बेखौनो आर'ज गाबदों जे गाबोननि जे हियारिं दङ रन्जन दैमारि सारजों लोगोसे 6 जननि जे हियारिं दङ बे मोजाङै मोजां जानांगौ, बा गाबोननि दिनावनो जों कर्टनिफ्राय रेहाय मोनो बा साजाखौ मुक्त खालामो। बेखिनिखौ जोङो अबंलावरिनाव जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिजों लोगोसे बे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि आरो रायजो राजा आरो बिनानावमोन दङ, बिथांमोनजों जों जयैनो अबंलावरिनाव आर'ज गाबदों। जों बेखौनो लुबैदों जे गाबोननि दिनाव जों रेहाय जायो। थांनाय बारनि जे दस मुक्त जे दाय गैयै होनना फोसावजानाय बे लवार कर्ट, गाबोननिया गोजौ बिजिरसालियाव जागोन। दा जों बेखौबो आसा खालामदों जे गाहाय लेभेलनि जे कर्टआवहाय जेरोखोम बादि जोङो फिथाइ मोनदों, गाबोनबो गोजौ जे कर्ट बेयाव बे रोखोम फिथाइ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। लाइटिं केन्डेल प्रग्राम, बे प्रग्रामनि गेजेरजों गाबोननि रन्जन सारनि सायावहाय जानो गोनां जेनाखि गोजौ बिजिरसालिनि बिजिरनाय, बे बिजिरनाय हाबाफारियावहाय जों मिजिंथिदों जे गाबोननि बिजिरनाया मोजाङैनो मोजां जाफुंगोन, बेखौ जों साफ्रोमबो बर' माहारिया मिजिंथियो। आरो आंबो सासे बर' सुबुं जानानै बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय गाबोननि बिजिरनाया मोजां जागोन होननानै आं आनान गसाइनावहाय आर'ज गाबो। दिनैनि बे केन्डेल लाइट सावनाय हाबाफारि, बेयो जोंहा गाबोन 29 नभेम्बर, बेयाव जोंहा रन्जन दैमारि सारनि हियारिं जानो गोनां। बेनि थाखाय जोङो बे हियारिंआव जाहाथे जोंनि रन्जन दैमारि सारा मोजाङै मोजां रिजाल्ट मोनगोन, बेखौ जों आसा खालामनानै दिनै जोंनि बे बाथासिपुर हालामाव जों बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ लादों। आरो बे केन्डेल सावनाय हाबाफारिया जोंनि बे बाथासिपुरावल' नङा, मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट, मोनफ्रोमबो जायगायाव जों बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ नुनो मोनदों आरो लानाय जादों। नोंथांमोनहा मा लुबैदों?
जों आसा खालामदों दिनैनि बे केन्डेल सावनाय हाबाफारिजों इसोरनियाव साखि लानानै जों गाबोननि रिजाल्टआ मोजां जागोन जों बेखौ साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा आसा खालामदों। नोंथांमोना बेवहाय सोर सोर बाहागो लादों? जों बेयाव बाटासिपुर एरिया हिसाबै जोंहा एक्स एनडिपि थाबाय, लोगोसे एक्स एनएलएफबिबो थाबाय आरो गुबुन गुबुन गामिनि जों आफादगिरि नेहाथारि आरो रायजो राजाफोरखौ जों खावलायनायलाय आरो नुजाफैदों बिथांमोना जों साबायखर बावदों दिनैनि बे केन्डेल सावनाय हाबाफारिखौ जाफुंहोनायनि थाखाय जों गासै रायजो राजाफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे बिथांमोनखौ धन्यबाद होदों आरो हामबाय होनदों। दिनै नोंथांमोनहा नैबे जे हाबाफारिखौ खुंदों बे हाबाफारिखौ नोंथांमोना बबे जिल्लानि सिङाव खुंनाय जादों? जों सनितपुर डिस्ट्रिक्ट दिखियाजुलि बाटासिपुर हालामाव जों बे प्रग्रामखौ लानाय जादों। थ' आङो गामि ओनसोलाव थायो। आंनि नामा सिथिरे नार्जारि। दा आङो दिनैनि जे बे केन्डेल सावनायनि ओंथियाव दे गाबोननि दिनाव दे रन्जन दैमारिया दे हियारिं दङ। दा बियो आंबो गामियारि जानानै आं लोगो मोनफैनानै खोब गोजोननाय लानानै बिथांमोनजों ज'हैनो जे आंबो गामियारि जानानै खोब आसा खालामदों दा बे सासे एनडिएफबिनिनो गुदि बेंग्रा गाहाय बेंग्रामोन। दा आं आसा खालामो गामियारिनिफ्राय जे गाबोननि हियारिंआव जे इसोरा जोंखौबो बर' जाथिखौ अननानै रन्जन दैमारिखौबो अननानै जाहाथे बे हियारिंखौ गोजोनै माने उदां खालामगोन आरो जों उदां मोनगोन, एनडिएफबिआबो उदां मोनगोन जों आसा खालामनानै आं बिथांमोनजों दिनै नुजाफैनाय जादों। रन्जन दैमारि बिथाङा एनडिएफबिनिल' नङा बर' हारिनिनो रन्जन दैमारिया एनडिएफबिनिल' नङा आरो गुथै माने बर' हारि अर्थात जनजाति बे ट्राइबेल हारिनिनो सासे दैदेनगिरि होननानै आं साननानै आङो खोनानानै आं नुजाफैनाय जादों आरो। नभेम्बरनि 28 खालार 2024 मायथाइनि थ' जों दिनैहाय 28 खालारावहाय जों दिनै केन्डेल लाइटिंनि हाबाफारि लादों तामुलपुर डिस्ट्रिक्ट एक्स एनडिएफबि इउनिटेड फर्म हिसाबैहाय। थ' बे केन्डेल लाइटिं लानायनि जाहोनानो जाहैबाय गाबोन 20 खालारावहाय नभेम्बरनि थ' जोंनि एनडिएफबि गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारनि सुप्रिम कर्टनि हियारिं दङ। थ' बेनि थाखाय जोङो दिनैहाय केन्डेल लाइटिं लानायनि जाहोनानो बेनो जाहैबाय सारनि जाहाथे हियारिंआ जाहाथे मोजां फिथाइ मोनो बेनि थाखाय जों दिनै इसोरनियाव आर'ज गाबदों। थ' एक्स एनडिएफबि जानानैहाय बेनिखायनो सारजों लोगोसे जोंनिया एक्स एनडिएफबि लिडार्स आरो केडार्स गासै सा 6नि जों हियारिं दङ गाबोन सुप्रिम कर्टनि। थ' बेयाव जाहाथे सारमोननि गासैनिबो जुदि रिजाल्टआहाय जाहाथे मोजां फिथाइ मोनो बेनि थाखाय जों दिनै एक्स एनडिएफबि इउनिटेड फर्मनि तामुलपुर डिस्ट्रिक्ट जानानै जों दिनैहाय केन्डेल लाइटिंनि हाबाफारिखौ लानाय जादों। बेवहाय जाहाथे सारमोननि हियारिंनि फिथाइया जाहाथे मोजाङै मोजां फिथाइ जों मोननो हायो बेनि थाखाय इसोरनाव जों आर'ज गाबनाय जाबाय आरो बेखिनियानो। थ' बिनिफ्राय जाहाथे जों तामुलपुर डिस्ट्रिक्टनि एक्स एनडिएफबि इउनिटेड फर्म जानानै जों खावलायगोन जे तामुलपुर डिस्ट्रिक्टआव थानाय जाखिनि बर' माहारिनि फिसाफोर दङ जाहाथे इसोरनाव आर'ज गाबफायो जोंजों लोगोसे बेखौ रायजो राजानिसिम जों खर' गंग्लायै आर'ज गाबहरनाय जाबाय। थेंक इउ।